बे समाव बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि जाना बरायना लाग्रोबाय आरो आं बे समाव दंफैयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि थान्दै जख'न्दाय हाबाफारि जायनाखि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय थानाय बेन्दोङाव थानाय नैबे गेवलां फोथाराव बिथांमोनहा साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। दिनै सेथि सान बे सेथि सानावहाय बिथांमोनहा फुंबिलि समनिफ्राय मा हाबाफारि लादों बै हाबाफारिनि सोमोन्दै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि दिदोम गाहाय नेहाथारि बै बिथांनिफ्राय मिन्थिनानै लागोन। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? नोंथांमोना जायनाखि नोंसिनि 52थि थान्दै जख'न्दाय बे हाबाफारिखौ नैबे ओनसोल एबा नैबे गेवलां फोथारावहाय साननैनि हाबाफारि लानाय खुंफुंबाय, गोबां दावराव दावसिनि गेजेरावबाबो नोंथाङा बेनि सोमोन्दै मा बुंगोन? क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 57थि थान्दै जख'न्थायखौ गसाइगाव साब डिभिजननि सिङाव बा गसाइगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय बे बिनाखाथा गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों दिनै 24 आरो 25 जानुवारि गाबोनसिमनि थाखाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय माखासे गोलाव सान सिगांनिफ्राय थि खालामनाय बादि दिनै बेनि लाहार फाहारा माने जालांबाय आरो दिनैनि फुंबिलिनि माखासे हाबाफारिफोर बादियै जोंनि मेन गेट बेखेवनायनिफ्राय लानानै जोंनि मेन पेन्डेल, डेलिगेट हल आरो गुबुन गुबुन बिदि बेखेवनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दङ। दा सानजौफुनिफ्राय बा 12 बाजि समनिफ्राय जोंनि थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, गुबुन गुबुन माखासे इभेन्ट्सफोर बेयाव थि खालामनाय जादों। दा बेनि उनाव जोङो जोंनि डेलिगेटखौ मोनाबिलिनि बा बेलासिनि 6 बाजिनिफ्राय थि खालामदों। मोनबेसे दख'रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो खयथानिफ्राय बाहागो लागोन? गासै जोंनि जिल्लानि सिङाव 21था दख'रा आफादफोर दङ आरो 82था जोंनि इउनिट कमिटिफोर दङ। बेनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि डेलिगेटआव बाहागो लागोन आरो बियो आङो एसे सिगाङाव रायखांनाय बायदि 6 बाजिनिफ्राय जोंनि डेलिगेटआ जागोन। बे डेलिगेट हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बेखेवनानै होफैगोन। आच्चा, दिनैनि नैबे नोंथांमोननि हाबाफारियावहाय बेसेबांसो डेलिगेट एबा नोजोरगिरिफोरा बाहागो लागोन होनना नोंथाङा सानो? जोङो जोंनि हिसाब मथे बेयाव 1000निफ्राय 1200सो डेलिगेटफोरखौ जोङो हांख्रायदों। जोङो आसा खालामदों जोंनि ओनसोलाव थासारिया दाखालि साननैसो सिगाङाव जेरैबायदि जादोंमोन, दिनै नर्मेलसि मोनसे सिटुएसन फैबाय आरो गेजेराव बे कारिगावनि जे सिटुएसन, कारिगावनि जे जाथाय, बेनि जाथायनि थाखाय इन्टारनेटनि माने सार्भिसखौ बा इन्टारनेट सिबिथायखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। दा बिनि थाखाय जोंनि पाब्लिसिटिया एसे खम जालांबाय। थेवबो बेनि सिगां जों आरसि दाजेननायनिफ्रायनो जों फोसावबोदोंमोन आरो गेजेराव बेबायदि माखासे सिटुएसननि थाखाय जोंनि फोसावनाय बा एडभार्टाइजमेन्ट पाब्लिसिटिया खम जादोंबाबो दिनैनि समाव आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनांगौनि थाखाय ओनसोलनि रायजो राजा, मेलेमजिबि, जोंनि फोरोंगिरि गासैखौबो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब खालामफैनो थाखाय दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। आच्चा, गाबोननि जायनाखि नैथि सान एबा जोबथि सानावहाय गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय सोर गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन? जोंनि हाबाफारियाव थिखानाय बादि बा जोंनि जे थांखि बादि जोङो हांख्रायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। दा बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर आरो माखासे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेयाव बाहागो लाफैगोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय आरो आथिखालनि जे थासारि, जोंनि गेजेराव जेखिनि जेंनाफोर दायो नुजादों,
बे गासै जेंना बा बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा रायजो राजा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा जों बयबो बिनि सायाव मा रोखोमनि जोङो हाबा मावनांगौ, जोंनि बिबाना माबायदि जानांगौ, बे गासैबो बिथिंफोरखौ जोंनि डेलिगेटआवबो सावरायगोन आरो जोंनि आलासि बिथांमोनहाबो बे गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोगोन, रायजो राजाफोरनो फोरमायगोन। जोंहा बेखौ मिजिं खालामदों। रायजो राजाफोरखौ गाबोननि जायनाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय माबायदि बाहागो लाजानो लुबैयो? जोङोथ' फ्राय गसाइगाव साब डिभिजननि सिङाव जोंहा क'क्राझार जिल्ला एबसुहा मोनब्रै आन्सलिक एबसुफोर दङ। फारियै गसाइगाव आन्सलिक, बर इउनियन आन्सलिक, कसुगाव आन्सलिक आरो जमदुवार आन्सलिक। बे आन्सलिकफोरनि गासैबो गावबुरा बा गामिनि नेहाथारि बिथांमोननो जोङो लाइजाम हरनानै बिथांमोनखौ हांख्रायदों। जोंनि बे खाथि खालानि क्लाबनि इयुथफोरखौ जोङो हांख्रायदों आरो सारा जोंनि माने क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि मेलेमजिबि सानसुमै बा माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर बा गुबुन गुबुन ट्राइबेल अर्गानाइजेसननि दैदेनगिरिफोर, जिल्ला लेभेलनि बा सेन्ट्रेल लेभेलनिखौबो माखासेखौ जोङो बेयाव हांख्रायदों। जोङो बेखायनो बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायाव जाहाथे बे ओनसोलनिया बांसिनै बे बिन्नाखाथा ओनसोलनि, गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बांसिनै बाहागो लायो आरो जोंनि जे मिथिनो गोनां, बुजिनो गोनां बा जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि जाजानो, हाबा मावजानो लुगैनाय, बे बाथ्राफोरखौ जोङो डेलिगेटआव सावरायनायजों लोगोसे बा डेलिगेटआव ओनसोलनि जेसेबां माने बाहागो लानो हायो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लुगैगोन आरो गेवलां मेलावबो बाहागो लानानै बे खोथा बाथ्राफोरखौ बुजिनो नाजागोन। जोङो बेखौ मिजिं खालामदों। जों मिथिनो मोन्दों नोंथांमोनहा बे हाबाफारियावनो मोनसे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिबो लानो नागिरदों। दा बे समाव थुनलाइयारि बादायलायनाय हिसाबै बेयाव बोसोरफ्रामबो खालामबोनाय बादिनो बेयाव खन्थाइ आवरायनायनिफ्राय लानानै जायगायावनो खन्थाइ लिरनाय आरो बेबादिनो सोंगाब बादायलायनाय आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन आयदाफारि बे सिङाव सोनानै जोङो लानाय जादों। बेजों लोगोसे बाथ्रा दान्थेनाय आयदाबो दङ। बेयाव हाइ स्कुल लेभेलनि आरो पिजि लेभेलनि बेबायदि मोननै बाहाग खालामनानै जोंनि गासिबो इभेन्ट्सफोरखौ मोननै बाहागआव राननाय जादों। दा बेखाय बे हाबाफारियाव जोंनि जिल्लानि सिंनि दख'राफोरनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बेबादिनो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारिखौबो गुबुन बोसोराव लाबोनाय बादिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला एबसुआ लादों। बे हारिमु बादायलायनायावबो बागुरुम्बा मोसानाय बादायलायनाय आरो खाम दामनाय, सिफुं दामनाय आरो गुबुन गुबुन माखासे आयदाफोरखौ थिसननानै बेयाव बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। माखासे ट्रेडिसनेल दामनाय, ट्रेडिसनेल मोसानाय बेखौनो बिथा खालामनानै हारिमुवारि बिथिंखौबो बेयाव बादायलायनाय हाबाफारिखौ थिसननाय जादों। नोंथांसिम गोजोननाय थाबाय, जायनाखि नोंथांमोननि 5 थान्दै जख'न्थाय बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होनायनि थाखाय। अब्ला जों मिथिनो मोनबाय जायनाखि नैबे गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय थानाय नैबे बिनाखाथा दालाइसायाव जायनाखि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 5 थान्दै जख'न्थाय हाबाफारि खुंफुंनाय बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनैनिफ्राय लानानै गाबोनसिमाव मा मा हाबाफारि लादों आरो बेवहाय सोर सोर बाहागो लागोन बेनि सोमोन्दैबो बिथां जायनाखि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बै बिथाङा गुवारैनो एबा गेबेङैनो फोरमायना होलांबाय। दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय बे एसेखिनियावनो थुंगेबाय।